Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। सो APB गोदानै दाजानाय राजखान्थि हान्जा अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्ड बियो रायजो राजाफोरनि गेजेराव मा खोथाफोरखौ लानानै हाबगासिनो दं आरो बिथांमोना रायजोफोरजों बेसेबां मदद होजादों लोगोसे बिथांमोननि गुबै थांखिया मा बेखौ सासे Ex-NDFB आदाया गोथौयै गुवारै फोरमायदों रायजो राजाफोरनो। आरोबाव समाजनि ड्राग्स बायदिसिनानि खेथ्रआव बिथांमोना माबादि समाजखौ फोसाबनो नाजादों बेखौबो नोंथांमोना रग' मिथिनो मोनगोन। नायलांबानो जाबाय आरो जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय। जोङो थांनाय 2 एप्रिलाव अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्डखौ दानानै लादों आरो बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्डनि आफादगिरि महरै जोङो डक्टर रन्जन दैमारिखौ जों मोननो हादों आरो जोङो बे पार्टीखौ दाखांनायनि उनाव जोङो रायजो राजानि खाथियाव थांदों आरो खामानि मावदों। जों जेब्ला खामानि मावदों बा जों रायजोनि खाथियाव थांनानै जेब्ला सावरायहैदों रायजो राजाफोरा जोंखौ गोसो गोरबोजों बजबनानै लादों। जोंनि थांखि बिथांखिखौ बिथांमोना गोजोननाय मोनदों आरो बेबायदि जोंखौ सापर्ट खालामनानै सहाय खालामगासिनो दङ। बिनि फोरमान हिसाबै जोङो उदालगुरि जिल्लायाव जोङो हरसिंगा ब्लकखौ जों दानानै लानो हादों आरो गोबां जायगायाव दिनै जोङो प्राइमारनि थाखाय रायजो राजाफोरजों जों सावरायदों आरो गोबां गोरों मानसिफोरा बैसोगोरा मानसिफोरा जोंखौ सापर्ट खालामनो जोंनि जानानै खामानि मावनो दिनै ओंखारबोनायखौ जों नुदों। थ' बेवहाय दिनै जों बुंगोन अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्डखौ बिटिसि हालामाव थानाय गासै जाति जनगोष्ठीफोरा बजबनानै लागोन आरो जोङो खामानि मावनायनि गेजेरजों जोङो दाथियै बुंनो हायो जे जोङो फैबाय थानाय समाव जोङो सोरखाराव थानो हानाय मोनसे अबस्थायाव जोङो बे गोदान पार्टीब्लाबो जों गावखौ दाफुंनानै लानो हागोन। ओरैनो दिनै बारग' NDFB हिसाबै जों जाबायदि हायो जोंहा जिखिनि गोहो दङ जोंहा जिखिनि केपासिटि दङ जों बेफोर गासैखौबो होजोबनानै जोंनि जोबथेसालियाव थानाय दैदेनगिरिफोरजों लोगोसे जोंनि गासै लोगोफोरखौ जों उदां खालामनो नाजाबोदों आरो जों Ex-NDFB हिसाबै जिखिनि नाजाबाय जोंहा जिखिनि गोहो दङ गासैखौबो होजोबनायनि उनाव दिनै जों बुजि मोनबाय जे पलिटिकेल बेकिं जुदि मोनाब्ला जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों उदां अख्राङाव लाबोनो हाया आरो दिनैनि तारिखाव जों अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्डखौ दानानै जेब्ला जों खामानि मावदों बेयो जोंनि बिराद गिदिर मोनसे प्रपार्टि बा गोहो बायदियै दिनै जों मोनगासिनो दङ। दिनै रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोंनि गोबां दावहारु लोगोफोरखौ उदां जानायखौ जोंनि रायजो राजाफ्रा नेनानै दङ। बर'ल' नङा दिनै गुबुन जाति जनगोष्ठी जेसेबांखिनि दिनै बिटिसिआव हारि माहारिनि सुबुंफोर दङ बयबो दिनै रन्जन दैमारिजों लोगोसे NDFBआ उदां अख्राङाव फैनांगौ बेखौ दिनै हास्थायनानै दङमोन। दा बिनि एग्जाम्पल हिसाबै जों नुदों थांनाय जि एसेम्ब्लि आसामनि एसेम्ब्लि जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटआव जाफैदों बे एसेम्ब्लियाव दिनै स्पस्ट गगै सासे MLA दिनै NDFBफोरा जेलनिफ्राय उदां जानांगौ होननानै होज्रिखाव बाथ्रा बुंनायखौ दिनै जों नुदों। बेयो दिनै फोरमान आसामावनो दिनै एग्जाम्पल सुक्तिखौ जुदि खालामबायब्ला गोजोननि सुक्ति खालामबायब्ला सुक्तिकारिफोरा दिनै मानो जेलाव थाबावनांगौ जाय समाव दिनै संगठनानो गैलिया मानो दिनै आरो जेलाव थाबाय थानो गोनां जादों मानो दिनै खस्थ'आव बिथांमोनखौ दोनदों दिनै उदां खालामनांगौ होननानै बैबायदि बेक्तिया दिनै बुंदों आरो बेखौ दिनै रायजो राजाफ्रा गावनि मेगनजोंनो नुगासिनो दंखायोखा। थ' बेबायदि टाइमाव जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्डखौ दानायाव दिनै रायजो राजाफोरा थारैनो गोजोननाय मोनदों जे आंनि गोसोनि लुबैनाय आं दिनै रन्जन दैमारि सारजों लोगोसे NDFBनि गासैबो दावहारु जोहोलावफोरखौ उदां जाजानो लुबैदों आरो आंनि लुबैनाया दिनै बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्डनि गेजेरजोंसो जाफुंगोन बेखौ दिनै रायजो राजाफोरा थोंजोङैनो दिनै बुजि मोनदों। बेवहाय जोंखौ सापर्ट खालामदों आरो बिनि थाखाय दिनै जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्डखौ दिनै दानो गोनां जादों जोंहा समायसा थानायनि उनावबो आरो जों समायसाखौ समाधान खालामनो थाखायनो बे पलिटिकेल पार्टीखौ जों दानो गोनां जादों। थारैनो सान्थिया खुगाजों बुंनायनि बाथ्रा नङा बा सान्थिखौ दिनै बुंथाबनानै मालाबाबो दिनै लाबोनो हाया बेखौ मावनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव बोहैहोनायनि गेजेरजोंसो सान्थिखौ दिनै जों खालामनो हायो। सान्थिखौ दिनै बयबो गोसोआव मोनसे हमदांनो हानांगोन अब्लासो सान्थिया थारैनो फैगोन। दिनै जोंनि गेजेराव सान्थिया फैयाखै बेखौ दिनै फैयैखायसो बुंथाबबाय थानो गोनां जादों जे सान्थिया फैबाय होननानै जोङो सोरबाया बुंथाबबाय थानो गोनां जादों खिन्थु दिनै प्रेक्टिकेलाव जुदि नायोब्ला सान्थिया फैयाखै आरो दिनै जों नुदों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जों सुक्ति खालामनायखौ इण्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदियाबो फैनानै सान्थिनि सुक्ति होननानै बुंनानै गालांदों खिन्थु बे बुंनानै गालांसेयावबो जों जे सान्थिखौ मोनाखै। हम मिनिस्टारा फैदों अमित शाह बिथाङा फैदों बिथाङाबो बुंनानै गालांदों सान्थिया फैबाय होननानै हम मिनिस्टारा बुंनायावबो जे जोङो सान्थिखौ मोनाखै। दिनै बे सान्थिखौनो जोङो पार्मानेन्ट लाबोनो थाखाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्डखौ जों जोनोम होदों। दिनै जोङो सिदायैनो बुंनो हायो दिनै जों जुदि सहाय मोननायमोनब्ला जोंनि जेंनाया जोबगौमोन मानोना
बे भारत हादोराव राजखान्थिगिरिफ्रानो अर्थात राजखान्थि गोहोआनो बयनिख्रुइबो गोजौसिन मोनसे गोहो दिनै बे गोहोनिफ्राय जुदि सहाय मोनोब्ला जोंनि जेंनायानो थानाय नङामोन दिनै बे सैथो बाथ्राखौ रायजो राजाफ्रा बुङाबाबो बुजिदों आरो जोंबो बुजिबाय थादों जोंनि समस्याया दिनै जोबनानै फैगौमोन जेब्ला राजखान्थियारि गोहोआ बा राजखान्थिनि आशीर्बादा जोंनाव थानायमोनब्ला बे गासैबो जोबनानै फैगौमोन दिनै दङब्ला गोथाङै जोङो जेबो सहाय मोनाखै बेखौ जों थोंजोङै बुंनो हायो जायफोरा जि बाथ्राफोरखौ बुंदों बेखौ जोंहा बांद्राय बुंनांगौ गैया मानोना जोङो बिटिसिआव गोग्गो मोनसे राजखान्थि गावजों गाव बखिलायनाय गावजों गाव गाज्रि भाषा बुंलायनाय बेखौनो जों गैया खालामनोबो बे पार्टिखौ जों दादों गोग्गो मोनसे राजखान्थि लाबोनो थाखाय दिनै जों नुदों जोंनि समाजाव राजखान्थिखौ लानानै मोजां मानसिफोरा बानो हमबाय राजखान्थिखौ मुगैनोसो हमबाय जोंनि मानसिफोरा बेखौ नुनानै जोङो खिन्थु संखिखांदों दिनै जों राजखान्थिखौ मुगैनो हाया राजखान्थिया ओरैबायदि मोनसे मोजां प्लेटफर्म जाय प्लेटफर्मनि आशीर्बादा जोंनि सायाव थायोब्लासो जों जाथि हिसाबै थांनानै थानो हायो जोंनि हा हुआ रैखाथि मोनो जोंनि धोरोम सिबिनाया रैखाथि जायो जोंनि राव हारिमुवा थांनानै थायो थ' बेबायदि मोजां मोनसे प्लेटफर्मखौ दिनै मुगैनो हमबायब्ला जोंनि भबिसतआ मा जागोन बेखौ दिनै जों गिखांनाय मोनदों बेवहाय दिनै जोङो सुस्थ' मोनसे राजखान्थि लाबोनो थाखाय गोग्गो मोनसे राजखान्थि लाबोनो थाखाय जों गावजों गाव बखिलायनाय बे बाथ्राखौ जोङो गैया खालामनो नागिरदों आरो जोङो दिनै गामिफोराव नुदों इलेक्सन फैयोब्ला गावजों गाव नांलायनाय नोङो उमुक पार्टिनि नोङो थुमुक पार्टिनि होननानै दिनै मुगैलायनाया जोंनि समाजाव फैबाय आरो बेफोरबायदिखौ नुनानैनो गोरों मानसिफोरा राजनितिखौ मुगैनो हमबाय बेवहाय जोङो बेबायदिखौ गैया खालामगोन जोङो बे गोदान पार्टिनि गेजेरजों जोंनि समाजाव गोग्गो मोनसे राजखान्थि लाबोनो नागिरदों जाय राजखान्थिखौ दिनै जोंनि बयबो सुबुंफोरा गोसो गोरबोजों बजबनो हागोन जाय राजखान्थिखौ दिनै बाथौ थानसालिया गोसो गोरबोजों बजबनो हागोन जाय राजखान्थिखौ दिनै गिर्जाया गोसो गोरबोजों बजबनो हागोन जाय राजखान्थिखौ दिनै ब्रह्म मन्दिरा गोसो गोरबोजों बजबनो हागोन बेखौ हास्थायनानै दिनै अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ जों दादों बेवहाय दिनै जोङो सोरबाया बुङोब्ला बिनि हेंथायै गाज्रि रोखोमै बुंनायखौ जोङो जोंनिफ्राय गैया खालामगोन आरो जों फोरोंलांगोन जे राजखान्थिया माबायदियै जोङो दैदेनगिरिफ्रा बाहागो लायोब्ला जोंनि गेजेराव जोंनि समाजाव गोग्गो राजखान्थिया फैगोन बेखौ जोङो थांखि खालामनानै खामानि मावदों दिनै जों नुदों जोंनि समाजफोरा मोनफ्रोमबो गामिफोरा दिनै 80 बोसोर 100 बोसोर जानाय मोनसे समाज बा मोनसे गामि दिनै बे गामिफोरा बे 5 बोसोरनि मोनसे गोहोखौ लानानै बे राजखान्थि गोहोखौ लानानै गावजों गाव दिनै एना एनि जायो आरो बे 100 बोसोर आरो 80 बोसोर जानाय मोनसे गामियाव जाय आबै आबौआ जोंनो मोजां मोनसे सोमोन्दो होना गालांदोंमोन बैनि न'खरजों बैनि न'खरनि मोजां सोमोन्दो थानसालि मोनसेनि मोजां सोमोन्दो गिर्जा मोनसेनि मोजां सोमोन्दो बियो दिनै बोहैबाय थानाय राजखान्थिजों खिन्थु जोंनि गेजेराव थेरला बेरला जानो थांदोंमोन आरो जों बेवहायनो बुंदों रायजो राजाफोरखौ जे गोरों बायदि राजखान्थियाव जों बाहागो लानांगोन राजखान्थिनि मुङाव जोंनि समाजाव गावजों गाव नायनो बालायनायखौ जों गैया खालामनांगोन बेबायदि सिन्थाधाराजों दिनै जों खामानि मावदों आरो बेवहाय सोरबाया जोंखौ गाज्रि मुं सुदोंबा बेखौ जोङो गाज्रि रोखोमै बुंफाफिननाय नङा आरो दिनैनि थारिखआव आं बुंनांगौ होननानैबो साना रायजोआ जोंनि खामानि मावनायजों लोगोसे जोंखौ नुबाय थादों आरो फोथायदों आरो जोंखौ सापर्ट होनो दिनै आवगायबोदों दिनै पार्टिया जोंहा गोदान जानो हागौ जोंनि जारिमिना गोदान नङा 34 बोसोरनि जि मोनसे जारिमिन दङ बिनि सायाव जोंनि रायजो राजाफ्रा साफ्रोमबो दिनै फोथायनानै दङ बे जारिमिनखौ मान होयो फोथायो बेवहाय दिनै गुबुन पार्टि फैदों गुबुना थांदों बेबायदि बुंनाया गुबुननाव गोरोबनो हागौ नाथाय जोंनि बेलायाव गोरोबाखै मानोना जोङो गोजाम नङा जोङो पार्टियासो गोदान जोंनि जारिमिना पुरुना बैसो गोनां मोनसे जारिमिन गोलाव समनि मोनसे जारिमिन गिख्रंथाव आरो दुखुनांथाव बे जारिमिनखौ रायजो राजाफ्रा फोथायखानानै दङ आरो बे जारिमिनजों रायजो राजाफ्रा थोंजोङै आरो इनडाइरेक्टयै सोमोन्दो दंखायोखाय दिनै गुबुननि बेलायाव थांदों फैदों जायोब्लाबो जोंनि बेलायाव बे जिनिसा जानाय नङा जों नुनो मोनबाय नोंथांमोना आरो आं कमेन्ट्सखौ नेनानै थाबाय भिडिअखौबो एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं